हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बड' जोबनो स्लाबरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा साख्रि ओंखारना फैलायदों दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं गिबियाव नोंथांमोननिसिम मोनसे खोथाखौ बुंहरनो सानो जोंहा बेलेग बेलेग डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैदों आं गिबियाव नोंथांमोननिसिम नैबेनिफ्राय चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट बाजालि पाठशाला बेनिफ्राय फैनाय रिक्रुटमेन्टनि बागै गिबियावनो खोन्थाहरग्रोनो सानदों जोंहा पियननि थाखाय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों दै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बेहाय मोननैल' दं माने जोंहा टटेल पस्टआ सानैल' दङ दा बे पियन साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 12,000निफ्राय जागायजेननानै 52,000सिम मोननो हागोन आरो ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 3,900खौ मोननो हागोन दा बेहाय नोंथांमोननि फरायनायखौ बारा बियाखै क्लास 8 पास जानायनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानायसिमा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों आरो बेजों लोगोसे बेहाय रिजार्भेसन गैया गासिबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो मोनसे खोथा नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो बैसोआ 18 बोसोर जाथारनांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स लांनांगोन आं बेखौबो नोंथांमोनसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे साख्रिखौ अफलाइनैसो एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना जेनेबा क्लास 8 पास जानाय नोंथांमोना क्लास 8नि मार्कशीट सार्टिफिकेट नोंनि एडमिट कार्ड गासिबो नोंनि माने क्वालिफिकेसन एज कास्ट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना गासिबो सार्टिफिकेटखौ होनो नांगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो नोंनि पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेखौ नोंथांमोना गांथाम हरनो नांगोन एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे ड्रप बक्सआव हैनो नांगोन जेनेबा नैबे अफिस अफ दा चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट बाजालि पाठशाला बे अफिसाव थांनानै नोंथांमोना बे माबाखौ माबानांगोन आरो जेनेबा नोंनि बे एप्लिकेसनखौ हरनो नांगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो बेहाय माखासे डिटेल्स लिरनानै होदों लास्ट डेटआ माला बेखौबो खोन्थादों नोंथांमोना नायनो हागोन नै डिसेम्बर 20 जोंहा लास्ट डेट दा बिनि सिगां नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नाजाबानो जाबाय दा बिनिफ्राय आरो जोंहा सर्ट लिस्टखौ बिथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव होगोन ना बिनि उनाव नोंथांमोना इन्टारभिउखौ एटेन्ड खालामनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बे मोनसे साख्रिनि रिक्रुटमेन्टनि बागै आं नोंथांमोननो खोन्थाहरखांबाय दा नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव एप्लिकेसन फर्मखौ मोननो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय दानिया जोंहा गुबुन मोनसेया जादों हेन्डी गार्ल्स कलेज बिनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों दे नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बबेनिफ्राय फैदों डिपार्टमेन्टनि माबाखौ गोसोआव लाबानो जाबाय जेनेबा बबे अफिसनिफ्राय फैदों बेखौ नोंथांमोना एसे मोजाङै नायबानो जाबाय बेहाय दा बेहाय जोंहा रिक्रुटमेन्टआ मानि फैदोंनो नोंथांमोना नायनो हागोन जोंहा साख्रिनिया ग्रेड 4नि साख्रि बियो जोंहा हेन्डी गार्ल कलेज बिनिफ्राय जोंहा ग्रेड 4नि साख्रि ओंखारना फैदों दा बेहाय गासै साख्रिनि भेकेन्सिया 7 दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन क्वालिफिकेसना बेहाय मात्र क्लास 8 पास जानाय बेहाय बिदों माने जायफोर बिथांमोना क्लास 8 पास जाबाय नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोननियाव पिआरसि सार्टिफिकेट थानाय जानांगोन जायखौ जोङो फुल फर्माव पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट होननानै बुङो बे थानांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन लकेल लेंगुवेज माने जोंहा आसामिस आरो बर' नोंथांमोना बेखौ रोंनाय जानांगोन बेखौ बेहाय बुंदों आरो बेहाय बैसोनि बेलायाथ' नोंथांमोना 18 बोसोर जानांगोन बिनिफ्राय 40 बोसोरनिसिमा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो सानदोंबाबो बिनि एप्लिकेसन फर्मनि लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना डाउनलड खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोना बेहाय थांनानै एप्लाइ खालामनांगोन दे बे अफिसाव थांनानै नोंथांमोना अफिस अफ दा प्रिन्सिपाल हेन्डी गार्ल्स कलेज गुवाहाटी बेहाय नोंथांमोना एड्रेसाव थांनानै बे माबाखौ एप्लिकेसनखौ साबमिट खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनोसै गुबुन मोनसे साख्रिनि बागै नैबे जोंहा नैबेनिफ्राय फैदों दे नैबे नोंथांमोना नायनो हागोन DOHC लेटार नैबेखौ नोंथांमोना गोजौआव होनायखौ नोंथांमोना नायनो हागोन दा बेहाय मानिफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों आं बेखौ नोंथांमोना एसे डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों जोंहा SPP कलेज नामथि बेहाय नामथि लिरनाय दङ बिनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों दे जोंहा मा साख्रि नामनि थाखाय रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदोंनो लाइब्रेरि एसिस्टेन्ट बिनि थाखाय सासे साख्रिनि भेकेन्सि दं जुनियर एसिस्टेन्ट बिनि थाखाय सासे भेकेन्सि दङ जुनियर एसिस्टेन्ट बिनि थाखाय माने सासे भेकेन्सि दङ STBनि थाखाय सासे माने OBCनि थाखाय सासे बेखौनो लिरनानै होदों दा बेहाय जोंहा STBनि थाखाय रिजार्भेसन दङ जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय दा बे साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफोरा दा बेहाय नोंनि क्वालिफिकेसना मा जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो बेहाय एसे मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जानाय जानांगोन आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा नाथाय बे कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन मिनिमाम 3 मान्थ्सनि थाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंनि कम्पिउटार सार्टिफिकेटआ 3 मान्थ्सनि दङबाबो एप्लाइ खालामनो हागोन बोसोरसेनिबाबो 6 मान्थ्सनिबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेलिड PRC सार्टिफिकेट बे थानांगोन आरो बेजों लोगोसे लकेल लेंगुवेजखौ नोंथांमोना रोंनाय जानांगोन बेखौ बुंदों आरो गासिबो नोंनि बे
मेट्रिकनिफ्रायनो मार्कशिट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय। नैबे प्रिन्सिपाल SPP कलेज नामथि बे कलेजाव थांनानै नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन। आं बिनि एप्लिकेशन फर्मनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों, नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय। दा बे एप्लाइआ लास्ट डेटआ बेखौ माला बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों। गासै 15 डेजसिम थागोन। माने जोंहा एप्लाइआ डिसेम्बरनि 10 तारिखनिफ्राय जाबाय, अब्ला नोंथांमोना डिसेम्बर 10निफ्राय 15 दाजाबदेरबानो जाबाय। लास्ट डेटआ मालासिम थागोन अब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन। दा बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौबो आं नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै माबानो हागोन दै, गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन। दानिया जोंहा गुबुन मोनसे साख्रिनि भेकेन्सि आरो बेलेग डिपार्टमेन्टनिफ्राय फैलायदों, आं बेखौबो नोंथांमोना दायो खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन नै, रेभिनिउ एन्ड DM डिपार्टमेन्ट तेजपुर गुवाहाटी बिनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों दै, आसाम गभर्नमेन्टनि लर्ड मण्डल, बेनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। साख्रिनि नामा जोंहा लर्ड मण्डल। दा बे लर्ड मण्डल साख्रिनि थाखाय टटेल भेकेन्सिया 2ल' दङ। नोंथांमोना जुदि बे साख्रिखौ मोनोबा सेलारिखौ 14,000निफ्राय जागायजेननानै 60,500सिम मोननो हागोन। माने 60,500सिम नोंथांमोना मास मोनसेयाव सेलारिखौ मोननो हागोन आरो ग्रेड पे हिसाबै 6,200खौ नोंथांमोना मास मोनसेयाव मोननो हागोन। दा बे जाहैबाय जोंहा साख्रिनि बेलाया बे लर्ड मण्डला। नाथायबा मोनसे खोथा बियो जायफोर माने OBC SC बिथांमोननि थाखायल' रिजार्भेसनाव दङ साख्रिया, जायफोर STB केटेगरि नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। जायफोर नोंथांमोना SC OBC MOBC आव गोलैयो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आं एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। दा बेखिनियानो लोगोफोर, जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै एसे मोजाङै फरायनानै नायग्रोबानो जाबाय। आं एप्लिकेशन फर्मनि लिंकखौबो माने एप्लाइनि फर्मखौबो आं नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। दा बेखिनियानो लोगोफोर, माबाफोर सोंनांगौ दङबा साख्रिनि बागै नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे लास्टआव आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानो दे, दासान्दि जोंहा माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसेबो मोजां साख्रि ओंखारना फैयाखै। माने दाख्लै DME फैदों, बेयो मेडिकेल लेभेलनि साख्रि। नाथायबा माने आसाम गभर्नमेन्टआ जेरै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्स खालामनाय बायदि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फैगोन, APDCLनि फैगोन, बेफोरबायदि होननाया दासिमबो जोंहा एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैथ'वाखै दे। डिसेम्बरनि लास्ट उइकआव नङाबा जानुवारि फार्स्ट उइकनिफ्राय एडभार्टाइजमेन्टआ फैनो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय। जायखिजाया नोंथांमोना फरायखाबाय थाबानो जाबाय। एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नेनो नाङा। मानो होनोबा नोंथांमोना एप्लाइ खालामखांनायनि उनाव बारा गोबाव सम मोनखाया एग्जामखौ होनो थाखाय। दा बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना फरायखाबाय थाबानो जाबाय, एसे थियारिखौ खालामखाबाय थाबानो जाबाय। दा बेखिनियानो लोगोफोर, गोजोन्थों।